गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार चेनेलाव बरायगोन लानाय जाबाय। दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मेथ्सनि सायावहाय माखासे कुइसनफोर सावरायगोन जोङो। फार्स्ट कुइसनाव दङ जे गांसे धातुआरि बिलाइनिफ्राय 1 मिटार जौथाइ आरो 140 सेन्टिमिटार हासेयारि खाव गोनां गंसे खोबते हासुङारि टेंकि बानायनो गोनां जाबाय। बेनि थाखाय बेसेबां वर्ग मिटार बिलाइनि गोनां जागोन? जे मा होनदों बेवहाय जे मोनसे धातुआरि बिलाइनिफ्राय 1 मिटार जौथाइ आरो 140 सेन्टिमिटार हासेयारि खाव गोनां गंसे खोबते हासुङारि टेंकि बानायनो गोनां जाबाय। हासुङारि टेंकि माने सिलिन्ड्रिकेल टेंक बानायनांगौ बेवहाय ना, होमबा हासुङारि टेंकि जोङो बेवहाय बानायनोब्ला जे गासै खोबथेनानै होनना बुङो ना, खोबथेनांगौबा जों बेवहाय मा खालामनांगोन जे जोङो जिनाखि बेवहाय ना बे गासैखौबो जोङो बेवहाय खोबजोबनांगोन जोङो ना। होमबा जोङो बे गासैखौबो जोङो खोबजोबनांगौआ जोङो मा खालामनांगोन जे बे धातुआरि लेखा बिलाइखौ मोननांगौ बेसेबां नांगौ बेखौ मिथिनोब्ला जों मा खालामनांगोन बिनि गासै खेंख्रा बिखुं दब्लायथियाहाय बेसेबां गासै बिनि बिखुं दब्लायथि ना खेंख्रा बिखुं दब्लायथि नङा बिनि गासै बिखुं दब्लायथिया बेसेबां जोंनो मा नांगोन धातुआरि बिलाइखौ नांगोन। होमबा हासुंनि गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया 2 पाइ आर प्लास एच। बेवहाय एच आ दङ जौथायाहाय 1 मिटार आरो हासेयारि खाव डिया होनाय दङ 140 मिटार। दा जोङो आर खौ मोननांगौआ मा खालामनांगोन डि खौहाय खावखौ जोङो 2 जों राननांगोन। 2 जों रानोबा 70 आरो बेवहाय इउनिटआ होनाय दङ सेन्टिमिटार सानगुदिया, नाथाय बेवहाय मा दङ मिटार आरो जों मायाव दिहुननांगौ मिटारावहाय दिहुननांगौ। मा मिटाराव लानांगौ माजों राननांगोन जोङो 100 जों मा जागोन 0.7। होमबा आरनि माना मा जासिगोन 0.7 जाबाय। मा जाबाय 2 × 22/7 × 0.7 आरो बेवहाय 0.7 प्लास 1। बानायनाया 7 जों 0.7 खौ रानबा मा जागोन 0.1, 2 जों 22 खौ सानजाबा 44, 44 जों 0.1 खौ सानजाबा 4.4 × 1 जों 0.7 खौ दाजाबा 1.7। टटेल माने 4.4 जों 1.7 खौ सानजाबा जों मा मोनगोन बेवहाय 7.48 मिटार स्कुवेर। माया जागोन अप्शन नम्बर सि आहाय जागोन। नेक्स्ट कुइसनाव दं गंसे जं हासुंनि गासै बिखुं दब्लायथि दिहुन जेब्ला बेनि सेवला जौथाया 21 मिटार आरो बेनि हासानि खावआ 24 मिटार। जे मा खालामनांगौ बेवहाय जोङो कन बा जं हासुंनि जोङो टटेल सारफेस एरिया दिहुननांगौ एबा गासै बिखुं दब्लायथि दिहुननांगौ। जे कन बेवहाय मा दङ कन ना, बे कननि जों मा खालामनांगौ गासै बिखुं दब्लायथि दिहुननांगौ। बेवहाय नैबे मा एल, बेयो एच, नैबे आर ना। होमबा मा जायो पाइ आर प्लास एल जागोन गासै बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया। जुदि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननो थिनोबा मा जागौमोन पाइ आर एल जागौमोन। बेयावहाय पाइयाहाय 22/7 आरआ मा जागोन बेवहाय खावआ 12 दंना, होमबा 24 दङ। 24 खौ माजों राननांगोन जोङो 2 जों 2 जों रानबा बेसेबां 12। मा जाबाय आरनि मानाहाय 12। होमबा 12 आरो मा जागोन 12 प्लास एलआहाय 21 सेवला जौथाइ एबा स्लेन्ट हाइटआहाय। बेनिफ्राय 22/7 × 12 × मा जागोन बियो 33। टटेलखौ सानजाबोबा बेसेबां मोनगोन जोङो 8712 / 7। दाना बेखौ जोङो 7 जों राननांसिगौ ना। 7 जों जेब्ला जोङो रानगोन 7 जों इखौ थांबा 1 बा 17, 17 बा 2, 14 बा 31, 31 बा 4, 28 बा 3, 32, 32 बा बेसेबां थागोन बियो 32 बाबो 4, 28, 28 बा 4, 40, 40 बा बेसेबां थांसिगोन 40 बा 5, 5 बा 35, 35 बा 50, 50 बा 7, 49। मा जागोन 1244.57। अप्शन नम्बर बि आहाय जागोन। दानिया नेक्स्टआव दङ गंसे जं हासुङारि खाम्फानि सेवला जौथाइ आरो हासेयारि खावआ फारियै 25 मिटार आरो 14 मिटार
100 वर्ग मिटाराव 210 रां हारै खेंख्रा बिखुंखौ सुनै फोननायनि खरसा दिहुन। जेनेबा नोङो जं हासुङारि खाम्फानि सेवला जौथाय, जं हासुङारि होनबाथ' मिथिखाबायना, बिनि हासायारि खाव बिसोर होनाय दं। सेवला जौथाय एलआ होनाय दङ 25 आरो बिनिनो डिआ होनाय दङ 14। होमबा आरआ बेसेबां जागोन बेवहाय 7। 2जों रानोबा जोंना बा 7 मोनबाय। जों दाना मा खालामनांगौ, जे बिनि खेंख्रा बिखुं दब्लायथियाव गाब फोननायनि जिनाखि खरसा बियो 100 वर्ग मिटार स्कुवेरावहाय 210 रां। होमबा बिनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया मा जायोमोन, फाइ आर एल। आरो बे गासै बेखौहाय बेसेबां दब्लायथिनि गाब फोननायाव बेसेबां खरसा जायो होनदोङो, 100आवहाय बेसेबां रां खरसा जायो, 210 रां। मा जागोन बेवहाय 22/7 आरआ बेसेबां मोनखो जोङो 7, एलआ बेसेबां 25 × 210 मा जागोन 100। 0जों 0 दाननो हायो जोंना, 5जों रानोबा 5, 5जों 10 रानोबा 2, 7जों 7 केन्सेल, 2जों रानोबा 11। मा मोनगोन जोङो बेवहाय मा थाखो, नैबेवहाय 11 थाबायना, 11 थाबाय आरो नैबे 5 आरो मा दङ 21। 11 × 5 × 21। दाना 11 × 5 × 21 ना, जेब्ला सानजाबगोन अब्ला मा मोनगोन जों एन्सारखौहाय, बेवहाय मोननांगौआहाय जोंनिया मा जागोन, मिस्टेक जागोन नामा, सानजाबा बेसेबां मोनगोन बेवहाय, सानजाबनोसै जोङो ना, सानजाबोबा 5जों इजों 55, 55जों जेब्ला जोङो 21 सानजाबगोन अब्ला 55 आरो ओरैजाय 2जोंहाय 110, होमबा 1155। नैबे ना एन्साराहाय 1155 जानांगौ। बे अपसन नाम्बार सि। जायखिजाया हायाव ना एसे गोरोन्थि जादों कुइसनावहाय, मा जागोन कुइसना गोरोन्थि जायाखै, नैबे अपसनाहाय ना मा जानांगोन एन्साराहाय 1155, 1155 रां इसिबां खरसा जागोन बेयावहाय ना। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ, दुलुर महरारि बेलुननि सखावा बार सोनायाव 7 सेन्टिमिटारनिफ्राय 14 सेन्टिमिटार जाबाय। मोननैबो थासारियाव बेलुननि बिखुं दब्लायथिनि रुजुथाय दिहुन। जों मा खालामनांगौ, बिखुं दब्लायथिनि जोङो रुजुथाय दिहुननांगौ। जेब्लानाखि बेलुनाहाय 7 सेन्टिमिटार मानि सखावाहाय ना 7 सेन्टिमिटार सखावनि जोङो आरो 14 सेन्टिमिटार सखावनि जों मा खालामनांगौ, बिखुं दब्लायनि दुलुरनि बिखुं दब्लायनि जों मा खालामनांगौहाय रुजुथाय। होमबा दुलुरनि बिखुं दब्लाय दिहुननायनि फर्मुलाया मा जायो, 4π r स्कुवेर आरो 4π r1 स्कुवेर लाबाय जोंना, 4π जों 4π दानबाय, होमबा r1 आरो r2, होमबा 7 × 7 जागोन आरो बेवहाय r2 मा जागोन 14 × 14। रुजुथाय माने बेखौ खोन्थो, 7 जों दानबा 2, 1, 7 जों दानबा 2, बेवहाय 1, होमबा 1 मा जागोन 4, होमबा 1 रुजुथाय 4, मा जागोन 1, 4 अपसन नाम्बार एआहाय। नेक्स्टआव दं, मोनसे जं हासुङारि जौथाय आरो सेवला जौथाया फारियै 21 सेन्टिमिटार आरो 20 सेन्टिमिटार। जं हासुंनि रोजा गासै दिहुन। दा जं हासुंनि रोजा गासै दिहुननांगौ। जं हासुंनि रोजा गासै दिहुननाया मा जायो, भलिउम दिहुननायाहाय जेनाखि भलिउम बेखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन 1/3 पाइ r स्कुवेर h। दाना बेवहाय दङ एल नि माना होनाय दं आरो h नि मानाहाय होनाय दं। दाना जों मा नांगौ, r खौ नांगौ। बारखौ दिहुननांगौ, मा खालामनांगोन जोङो, r खौ दिहुननांगौबाथाय मा जागोन बेयाव, जेनाखि मा दंमोन सेवला जौथायखौ दिहुननाय फर्मुलाया h स्कुवेर प्लास r स्कुवेर दङ बेना, बेवहाय l स्कुवेर माइनास मा जागोन h स्कुवेर जागोन बेयो, l स्कुवेर माइनास h स्कुवेर। होमबा एलाहाय सेवला जौथाय बेसेबां दं 28, मा जागोन 28 स्कुवेर आरो माइनास बेहाय 21 स्कुवेर। दानिया 28 खौ जेब्ला जों स्कुवेर खालामगोन ना बेसेबां मोनगोन जोङो 28 × 28 जेब्ला जोङो मा खालामगोन इन्टु खालामगोन ना 28 × 28 784 आरो 21 खौ स्कुवेर खालामबा 441 ना 441। दानिया 4 निफ्राय थांबा 3 ना 4 निफ्राय मा होनदोङो 1 थांबा 3, 4 8 निफ्राय 4 थांबा 4 आरो 7 निफ्राय 343। 343 मानि किउब जायो बे 7 नि किउब
343 मा जाबाय 7 नि क्यूब जाबाय दाना जों मा खालामनांगौ बर्ग रोदा दिहुननांगौ ना बर्ग रोदासो जोङो दिहुननांगौ बेयाव मा जाना दङ 7 * 7 * 7 जाना दं बेवहाय 7 स्क्वायर बायजोआव फैगोन होनबा 7 जागोन इयो √7 होनबा r नि मानखौ मा मोनखो जोङो 7 √7 मोनबाय जों ना दाना मानखौ फज'दो जों होनबा बेवहाय 1/3 * 22/7 r नि माना 7 √7 * 7 √7 दाना मा मोननांगौ बेवहाय into h आहाय 20 सरि h आ 28 नङा h आ मा जाना दं बे 21 होमबा 7 जों 7 खौ केन्सेल खालामबायना 3 जों एखौ रानबा 7 दाना √7 जों √7 जेब्ला सानजाबगोन जोङो मा मोनगोन √7 जों 7 7 आरो 7 जों 7 मा जागोन नैबे 7 जों नैबे 7 मा जाबाय 49 दानिया एखौ जों सानजाबजोबनांसिगौ ना बेखौ सानजाबजोबनांगौ जोङो 7546 सेन्टिमिटार क्यूब मोनबाय जोङो अपसन नाम्बार ए आहाय नेक्स्टआव दङ मान दिहुननांगौ जोङो बेवहाय मा दङ 5 cos square 60 degree plus 4 sec square 30 degree minus 10 square 45 degree बेनिफ्राय दङ डिवाइड बाय मा दङ sin square 30 degree plus cos square 30 degree होमबा जों बेयावहाय मा खालामनांगौ मान दिहुननांगौ होमबा जों मा मोनथियो जे 5 * मा जागोन जे cos 60 डिग्री माना मा जायो sin 30 डिग्री मानजों समान sin 30 डिग्री माना बेसेबां हाफ बा स्क्वायर रुट स्क्वायर प्लस 4 * मा दङ sec square 30 डिग्री ना sec square 30 डिग्री sec square 30 डिग्री माना मा जागोन जे बेहाय मा जायो cos 30 डिग्री नि उल्टा ना cos 30 डिग्री नि उल्टा मा जागोन बेवहाय 2/√3 cos 30 डिग्री माना मा जायो √3/2 नालाय बेयाव मा जागोन 2/√3 जासिगोन बे माइनास 10 45 डिग्री माना 1 1 खौ स्क्वायर खालामबाथ' 1 आनो दानिया मा दङ sin 30 डिग्री माना नैबे cos 60 डिग्री जों समान मा जागोन बेवहाय हाफ स्क्वायर प्लस cos स्क्वायर 30 डिग्री माना माजों समान जायो sin 60 डिग्री मानजों समान मा जागोन बेवहाय √3/2 होल स्क्वायर होमबा दानिया बेवहाय 5 * मा जागोन 1/4 प्लस 4 * 2 खौ स्क्वायर खालामबा 4 √3 खौ स्क्वायर खालामबा 3 माइनास 1 डिवाइडेड बाय मा जागोन 1/4 प्लस 3 खौ √3 खौ स्क्वायर खालामबा 3 2 खौ स्क्वायर खालामबा जागोन बियो 4 दानिया मा मोनगोन जों बेवहाय 5/4 मोनसिगोन जोंना 1 जों 5 सानजाबाय प्लस 4 जों 4 सानजाबा सरि नैयावहाय ना बेनो जासिगोन दिगदार जायोलै बिदिबाथाय मा जाबाय बियो 5/4 प्लस 4 जों 4 सानजाबा जासिगोन 16/3 माइनास 1 डिवाइडेड बाय मा जागोन बेवहाय दङ 1/4 प्लस मा दंमोन √3/2 स्क्वायर दंमोन ना होमबा मा जागोन बियो 3/4 जाबाय बियो 3/4 दानिया बेवहाय दुवासा लाबायना गोजौनिखौ दुवासा लाबा मा जागोन बेवहाय 12 होमबा 4 जों जोङो 3 इन्टु खालामबा मा मोनगोन 12 मोनो ओमफ्राय 3 जों जोङो 5 खौ इन्टु खालामबा मा जागोन 3 * 5 15 प्लस 3 जों जोङो 4 इन्टु खालामबा 12 मोनो 4 जों जोङो 16 खौ सानजाबा मा जागोन 64 माइनास 12 जों 1 सानजाबा 12 गाव मा थाबाय 4 1 प्लस 4 दानिया नेक्स्ट मा जाबाय सरि नैबे दे नैबे 1/4 नङा ना मा जागोन बे 1/3 नेक्स्ट दाना मा जागोन 4/4 4 जों 4 दानखाबाय जों ना मा जागोन
15 निफ्राय 12 माइनास खालामोबा बेसेबां जागोन बेयो 3 3 जोंहाय 64 जों प्लास खालामबा 67 गाव मा थाखो 12 ओमफ्राय एन्सारा मा जागोन 67 by 12 67 by 12 ऑप्शन नंबर C आहाय नेक्स्टआव दङ 1 plus tan square a by 1 plus cot square a नि समान मा जागोन होमबा जों बेवहाय मा खालामनो हायो 1 plus tan square a मारै नायो जोङो 1 plus tan cot नि उल्टा मा जायो tan 1 plus tan square a लिरनो हागोन जों cot square a नि समान मा जागोन 1 plus tan square a आरो मा जागोन LCM लायोबा tan square a plus 1 मा जाबाय बेयाव जेब्ला जोंनि बे राननाय सिनखौ ना सानजाब खालामगोन अब्ला मा जागोन बेयो बेखौ जोङो मा जागोन बेवहाय मा जागोन 1 plus tan square a into गोजौनिया गाहायाव फैसिगोन गाहायनिया गोजौ थांबाय मा जागोन tan square a plus 1 दानिया बेवहाय बेबो 1 जों tan square a खौ दाजाबदों इयावबो 1 जों tan square a खौ दाजाबदों होमबा बिसोरनि दाजाबगासेया मा जागोन समान खालि 1 आल'सो आगोलाव थादों आरो बेवहाय tan square a होमबा 1 plus tan square a आबो बेबो मा जाना दं tan square a plus 1 माने 1 plus tan square a आनो होमबा बिसोर मोननैजों समान एखे बियो ना होमबा बेजों मा जागोन बे केन्सेल अब्ला मा थाखो tan square a थाबाय होमबा माया जागोन जोंनाहाय ऑप्शन नंबर D आहाय tan square a आहाय ना ऑप्शन नंबर D tan square a आ जागोन नेक्स्टआव मा खालामनांगौ जोङो बिनि मान दिहुननांगौ याव मा दङ होननायावहाय 2 दङ यावबो 2 दङ √3 दङ √3 आरो याव मा दङ √5 √5 नायाव मा दङ √3 यावहाय माइनास यावहाय प्लास √5 यावहाय मा दङ माइनास यावहाय प्लास आरो यावहाय मा दङ 2 दं बेना होमबा जोङो खौ बानायदिनि गाहायनिखौ जोङो मा खालामगोन रानजोबथा खालामगोन जों बेखौहाय x plus y नि महराव दं नालाय जों x minus y इन्टु खालामदेरगोन होमबा 1 2 plus √3 जों मा इन्टु खालामदेरगोन जोङो 2 minus √3 याव मा खालामगोन 2 minus √3 plus 2 √5 minus √3 बेखौ मा खालामगोन जोङो √5 plus √3 गाहायाव जेखौ सानजाबदों गोजौआव बेखौ सानजाबदेरदों ना √5 √3 प्लास मा जागोन 1 2 minus √5 आरो मा जागोन 2 plus √5 बेयावबो जोङो 2 plus √5 इन्टु खालामदेरबाय दाना x plus y x minus y नि महराव दं होमबा x square minus y square जागोन होमबा 2 square minus 3 जागोन बे डाइरेक्टहाय बानायखानोसै थोंजोङै ना 2 खौ स्कुवेर खालामबा जागोन 4 √3 खौ स्कुवेर खालामबा 3 बेवहाय 2 minus √3 नेक्स्टआव दङ प्लास 2 √5 plus √5 plus √3 बेयाव मा थागोन √5 खौ स्कुवेर खालामबा 5 3 खौ स्कुवेर खालामबा 3 नेक्स्टआव बेवहाय 2 खौ स्कुवेर खालामनांगोन आरो √5 खौ स्कुवेर खालामनांगोन ना होमबा नेक्स्टआव मा खालामगोन जोङो 2 खौ स्कुवेर खालामबा 4 √5 खौ स्कुवेर खालामबा 5 गोजौआव मा थागोन √5 plus √3 √5 plus √3 नङा मा दं इनो 2 minus 2 plus √5 जागोन 2 plus √5 ना एक्चुअली एन्सारा बिनो मा जागोन 0 जागोन मानो होनबा बेवहाय मिथिखायो जे जेब्ला बिदि प्लास माइनास होना नुगोन जोंना एखे जाफिननाय नुगोन अब्ला मा जागोन बे एन्साराहाय 0 जागोन दाना मा जाबाय 2 minus √3 1 plus 2 बेनिफ्राय √5 plus √3 divided by 2 plus 2 plus √5 divided by -1 दाना मा जाबाय बेवहाय 1 जों रानबाथ' बेनो होमबा 2 minus √3 plus 2 जों 2 केन्सेल खालामबाय √5 plus √3 दाना माइनासजों माइनास प्लास 2 खौ रानबा -2 आरो माइनासजों √5 खौ रानबा -√5 होमबा √5 जों √5 केन्सेल प्लास 3 जों -√3 जों केन्सेल
2 जों 2 माइनस प्लस 2 जों माइनस 2 केन्सेल मा जागोन 0 आन्सारा मा जागोन अपसन नम्बर मा जागोन बि आहाय 0 आहाय ना दाना नेक्स्ट कुइसनाव दङ मा दं नेक्स्ट कुइसनावहाय sec a plus 10a into 1 minus 10 1 minus sin a नि समान मा जागोन बा sec खौ जों मा लिरनो हायो 1 by cos a लिरनो हायो जोङो 1 by cos a plus 10a खौ जोङो sin a by मा लिरनो हायो cos a लिरनो हायो into 1 minus sin a बेयावहाय दुआसे मा जागोन cos a होमबा 1 plus sin a आरो into मा जागोन 1 minus sin a दानिया गाहायनिखौ जों सानजोबगोन ना सरि गाहायनि 1 plus sin a जों 1 minus sin a माने x plus y x minus y जाना दं मा जायो x square minus y square जागोन 1 square minus मा जागोन बे sin square a divided by cos square a 1 minus sin square a खौ मा लिरनो हायो जोङो cos square a बेयाव मा जागोन cos सरि बेयाव square गैया ना बेवहाय square खालामबाय आङो cos a ल'सो जायो बेवहाय ना मा जागोन बेवहाय cos a बा cos square a खौ cos a जों रानबा मा जागोन एन्साराहाय cos a आहाय अपसन नम्बर D आहाय नेक्स्ट कुइसनाव दङ बेखौबो गोरलै खालामनांगौ दानियावहाय दहायनिजों एखेयानो दाना मा खालामगोन जोङो दहायनि बायदियानो 1 1 प्लास रुट 2 खौहाय जेखौ जोङो बिदि बानायालासिनो थोंजोङै मा खालामखादो जेखौ जोङो बेयाव प्लास गोनां गोजा ना होमबा माइनास गोनां सानजाबदेरगोन बेयाव मा जागोन गोजौआवहाय 1 प्लास रुट 2 गाहायावहाय जोंना मा जागोन 1 स्कुवेर माइनास रुट 2 खौ स्कुवेर खालामबा 2 प्लास 1 रुट 2 खौ स्कुवेर खालामबा 2 माइनास मा जागोन बेवहाय रुट 3 खौ स्कुवेर खालामबा 3 जाबाय बेनिफ्राय सरि बेवहाय 1 जाया ना बेवहाय रुट 2 प्लास रुट 3 बे माइनास याव प्लास थायो बेयाव माइनास जाजोबगोन दे प्लास दं नालाय ये मा जाजोबगोन माइनास जाजोबगोन माइनास माइनास माने जों बेवहाय गाहायाव माइनाससो सानजाबदेरनांगोन आरो ना गासैयावबो जों मा खालामगोन माइनाससो जों सानजाबगोन बेयाव प्लास दंजोबो नालाय बेयाव मा जागोन 3 माइनास 4 बेयावहाय रुट 3 प्लास रुट 4 बेयाव मा जागोन माइनास 1 बेयाव मा जागोन 1 माइनास रुट 2 प्लास माइनास 1 रुट 2 माइनास रुट 3 प्लास माइनास 1 रुट 3 प्लास रुट 4 अरे प्लास नङाना बेयावहाय मा फोरमाय थाखो आंलाय गाहायाव प्लास दंखायो नालाय बेयाव माइनास जाजोबगोन बेयो होमबा नैबे मा जाबाय रुट 4 बियो ना दानिया जोङो बेखौहाय मावफुंबावदिनि मावफुंबा मा मोनगोन बेखौहाय माइनासजों नैबे प्लासखौ रानोब्ला मा जागोन माइनास माइनासजों प्लासजों मा होनो माइनास माइनास प्लास प्लासजों माइनासजों माइनास माइनासजों प्लासजों मा होनो माइनासजों माइनास मा जागोन बेयो प्लास माइनासजों प्लासजों माइनास रुट 3 माइनासजों माइनास मा जागोन प्लास रुट 4 दानिया जाबाय बेना बेयावहाय मा जाबाय प्लास रुट 2 माइनास रुट 2 प्लास रुट 3 माइनास रुट 3 माइनास 1 दाना रुट 4 नि बर्गमूलआ मा जायो 2 होमबा 2 निफ्राय 1 माइनास खालामबा 1 एन्सारा मा जागोन 1 अपसन नम्बर ए आहाय जागोन स' दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।